सानबा सयदिनसोनि आगोल आं मोनसे ससियेल मिडियायाव नुदों जे आंजों लोगोसे जों साब्रै मानसिया बिजेपि इउपिफोरखौ नागारनानै बिजेपिआव हाबहैगोन होननानै जों खोनानो मोन्दों। बेवहाय जोंनि सबायझारनि एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो ओरैहाय सायखं बसुमतारी ओमफ्राय आं सासे नामखौ होआखै। जों साब्रैखौ बिजेपि आरो इउपिफोर नागारनानै बिजेपिआव हाबहैगोन होननानै बे मोनसे खौरां फोसावदों। बे नंखाय, बे बानायनानै बुंनायसो। आरो जायफोर बानायनानै बुंदों, जायफोर बे निउसखौ बेखौ फोसावदों, आं बिथांखौ खावलायदों बिथांमोना बबेनिफ्राय मोना बेखौ क्लियार खालामना होनांगौ। नङाब्ला बिथांमोननि सायाव जों मोनसे डिफेमेशन केस लागायनोबो हागौ। ओंखायनो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना बेखौ क्लियार खालामनो हायो। बिपिएफखौ नागारना फैनायनि बहुद कारन दं। गोदोबो जेब्ला आं बिपिएफआव दंमोन, जोंनि गसाइगाव समस्तिनि बा गसाइगाव ओनसोलनि माखासे बिपिएफनि मानसिफ्रा आंखौ बिराद षड़यन्त्र खालाम खस्थ' होयोमोन। आरो बेफोर गोबां खारनमोन। आरो थांनाय दाख्लि जे बिटिसिनि थांनाय इलेक्सनाव 17 जन देरहाबाय। 17 जन देरहानानैबो सरकार दानो रोङा। बेवहाय सोरनिबा सासेनि भुल दं। बे भुलनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंनि समस्तिया खस्थ' भुगिनांनाङा। मानोना दा जोंहा जेबो इसु गैया, जौगाखांनाय इसु। गोजोननाय फैबाय, रंजानायनिजों बयबो हाबा मावनानै बयबो जौगाखांनांगौ बेखौ लुबैदों। दा बेखायनो आङो बेवहाय जेब्ला मोनसे बिदि सिचुवेसन फैयो, आङो बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव जइन खालामदों। आरो आं दिनै बिजेपिआव थानानै गोसो गोजोनदों। आरो बेवहाय बिजेपिआव थानाय डिसिप्लिन मोनसे पार्टियाव थानानै खामानि मावनो सुबिदा मोननानै आंखौबो खाफाल गोनां सानदों। आरो दिनै जिखिनि मावदों जोंनि बिजेपि सरकार, सेन्ट्रेलावनो होन बा स्टेटआव होन, आरो लोगोसे बेवहाय जोङो इउपिपिएल दंफायो। सेन्ट्रेलावबो जोंहा एमपि सासे दं, जोंनि इउपिपिनिफ्राय स्टेटआवबो 7 जन एमएलए दं। आरो दिनै जोंनि बिटिसिआव इउपिपिएलनि दैदेननायाव, प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जे सरकार, बे सरकारा जेरोखोम खामानि मावबाय थादों जोबोद गोजोनथाव। दा बेखौ नागारना थांनाय खुनु खारन गैया, खुनु जाहोन गैया। मानोना प्रमद बर'आ जेरोखोम दिनै प्लेन पलिसि खालामदों, बिथांनि नाजानायाव जों आसा खालामनो हायो बिटिसिनि जेसेबां जाथि माहारि, जेसेबां बेक्तिफ्रा बेवहाय जौगाखांनायनि लामाखौ मोनगोन। दिनै आगोलनि सरकारफ्रा जोंनि बिटिसिनि सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोरनि भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा चिफ जानाय लोगो लोगो बे गासैबो जेनेरेसननि थाखाय गोबां सिन्था खालामदों। हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि थाखाय सिन्था खालामदों। आरो बिसोरनि माखासे पलिसि लादों। सुपार 50, उपेन्द्र ब्रह्म बड'फा सुपार 50 बेखौ लादों। बेवहाय गोबां मानसिखौ ट्रेनिं होनानै बिथांनि भबिष्यत जौगानायनि लामाखौ लानो हानायनि बेखौ पलिसि लाबोदों। ओंखायनो दिनै बिपिएफ जेफोर बुंलाबायदों, बिसोर बुंनाय बायदि बिजेपि नागारनानै इउपिपिएलआव माबा बिपिएफआव थांनायनि खोथा गैया। जोंनि गाहाय मन्त्रि, प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि, जोंनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व, आं बिथांमोनखौ जोबोद मोजां मोनो। बिथांमोननि मावनाय स्टाइल, जे पलिसि, बे पलिसिया गोरिब गुन्द्रानि थाखाय, बयबो जाथिनि थाखाय, बयबो माहारिनि थाखाय बेहाय जौगाखांनाय मोन्दों। आरो बयबो गोजोननाय मोन्दों, सान्थियाव थानो मोन्दों। आरो जोंनि बिटिसिआवबो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि चिफनि दैदेननाय समाव बिटिसिआवबो गोबां मानसियानो दिनै सान्थि थांनो हादों आरो जौगाखांनायनि हाबाखौ मावनो सुबिदा मोन्दों। ओंखायनो दिनैहाय बे सरकाराव थानानै जे गोजोननाय मोन्दों, सान्थि मोन्दों, बेखौ नागारनानै थांनानै बहाय मा गोजावहैनो? दा बिपिएफआव थांनो मा मोनहैगोन? एबार बोसोरनैयाव बिपिएफआव मा होनो हागोन सोरजों? बा आं थांब्ला बिसोर आंनो मा होनो हागोन? जोंहा बेवहाय सरकार दं। सरकार हिसाबै 100 भागाव 100 भाग मोनाब्लाबो खमसे खम 60, 70%, 80% मोनगोन। बेजों मावनो हागोन, डेभेलपमेन्ट खामानि मावनो हागोन। बिपिएफआव थांनो मा जाहैगोन? गतिके बिसोर बुंनाया बांसावनायसो। बेवहाय आं बा जों जेसेबां जायफोर नामखौ बुंदों, बयबो जोङो दानि जे पार्टियाव दं, जों बेखौ नागारनानै बिजेपिखौ नागारनानै बा इउपिपिएलखौ नागारनानै जोङो बिपिएफआव हाबनायनि खोथा गैया आरो हाबनायबो नङा। बे मिसा खोथासो।